आथिखालाव जि पिस टक एबा थामथि एकर्ड जानो थांगासिनो दङ, बियो मोजां मोनसे लामाजों आवगायलांगासिनो दङ आरो गभमेन्ट अफ इण्डिया आरो गभमेन्ट अफ आसाम जेसेबां हायो थाबैनो जेंनाखौ बोस्रांनानै थामथि एकर्ड खालामनायाव राजि दंसै। लोगोसेहै आथिखालनि एनडिएफबि प्रग्रेसिभजों लोगोसे सोमावसारारि आफादफोर जहैनो गभमेन्ट अफ इण्डिया आरो गभमेन्ट अफ आसामजों रायलायगासिनो दङ आरो बे राव रायज्लायनाया थाबैनो मोनसे एमिकेबोल सलुसननि गेजेराव सलुसनाव जानो थांगासिनो दङ। लोगोसे जि सलुसन जागोन, जि थामथि एकर्ड जागोन, बेवहाय रायजो राजानिसिम आं मोनसे खावलायहरनाय, गोनो गोथो जानांगौ गैया। जि एकर्ड जागोन, बेहाय बर' हारिया गावनि राजखान्थियारि मोनथाय, गावनि हा हुनि मोनथाय, गासैबो अधिकार बे थाजोबगोन। लोगोसेहै जि थामथि एकर्ड जानो थांगासिनो दं, बेवहाय बर' हारि हिसाबैनो थांना थानायनि मोनसे मोजां मोनसे एकर्डआ जानो थांगासिनो दङ। बेवहाय जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। बे खबरखौ जोंबो मोनदों मैया इलेक्ट्रनिक मिडिया आरो ससियेल मिडियानि गेजेरजों। नाथाय दिनैसिम, दिनैनि थारिखहालागैसिम निउस पेपारफ्राव जों नुनो मोनाखै। जोङो खालि बे इलेक्ट्रनिक मिडिया आरो ससियेल मिडियायाव नुदों। बेसेबां सैथो दं गैया, बेखौ जोङो बुंस'नो हाया। अब्लाबो जिहेथु पिकसारा ओंखारदों, जेला बिथांमोना जुदि गमामायैनो फैमारबायब्ला बिथांमोना राइट टाइम, राइट डिसिसन लानानै फैदों होननानै जोङो एनडिएफबि प्रग्रेसिभनिफ्राय बिथांमोनखौ जों welcome खालामो बा बरायो। जोङो थांनाय समफ्राव जि सरकारजों रायलायबाय थानाय समफ्राव जोङो गभर्नमेन्ट अफ इण्डियाफोरखौबो जों खावलायदोंमोन आरो बिथांमोनाबो जोंखौबो नारसिनदोंमोन आरो जोंनिफ्रायबो बिथांमोननिसिम आपिला सौहैदों, सौहैयाखै नङा। हयथ' बिथांमोना जोंनि आपिल आरो गभर्नमेन्टनि आपिल हयथ' बेखौ हयथ' खोनाहैदों आरो खोनानायजों लोगोसे मोजां मोनसे डिसिसन लानानै आवगायबोबाय, बेखौ आं आसा थिदों। मिजिं थियो बिथांमोननि फैनायनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव मोजां थासारि बारहावाया सोमजिलांबाय थासिगोन। लोगोसेहै इयुननि जिथु जोंनि जिथु राजखान्थियारि खुंथाइ, मोनफ्रोमबो बिथिङावनो मोजां मोनसे आबहावानि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव मोजां मोनसे थासारिया फैगोन, बेखौ जों आसा थिनो हायो।